तामुलपुर जिल्लानि बर' खाथा गेलेग्रा फोथाराव आसामनि गिबि मन्थ्रिया आत्मनिर्भर आसाम 2.0 नि गिबि चेकखौ रानदों। बे रांखौ फारियै तामुलपुर, उदालगुरि आरो बाक्सा बे मोनथाम जिल्लानि राइजोफोरनो बे रांखौ राननानै होनाय जादों। तामुलपुर जिल्लायाव 1,131, उदालगुरि जिल्लायाव 2,404, बाक्सा जिल्लायाव 1,233 गासै सा 4,678 मुलाम्फागिरिफोरा बे रांखौ मोननो हादों। बे हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रि ड हेमन्त बिश्व शर्माजों लोगोसे बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारी, मन्थ्रि पबित्र मार्गेरेट आरो तामुलपुरनि बिथागिरि मन्थ्रि जयन्त मुरल बरुवा बाहागो लादों। लोगोसे चरण बर' एम.एल.ए, जरन दैमारि आरो बिटिसिनि बिबुंथिगिरि त्रिदेब दैमारि, लेङाइ बिबुंथिगिरि बिजितगोरा नार्जारि आरो बेका रानि दासआबो बाहागो लानाय जादों। तामुलपुर नाग्रिजुलि बाल्थिं दैमायाव सासे लाइमोननि गोथै देहा मोनदों। गोथै देहा मोननाय लाइमोनखौ नाग्रिजुलि थानानि सिङाव थानाय बालुकमारि गामिनि थाखो 5 आव फरायनाय 13 बोसोर बैसोनि होनना मिथिनो मोनदों। मैया खौरांनि गेजेरजों मिथिनो मोनदों दि शिवरात्रि फुजायाव फुजा होनानै फैफिनबाय थानाय समाव सोरबा दुथां सुबुङा जिनाहारि खालामना बुथारना गालांनायनि रायजो राजाफोरा सन्देह खालामदों। लोगोसे ओनसोलनि सुबुंफोरा बै बुथारग्रा सुबुंखौ थाबैनो साजा होनो थाखाय पुलिस बिफान आरो आसाम सरकारनिफ्राय गोख्रों दाबि खालामदों। सूर्य ग्रहण होनोब्ला जों बयबो मिथियो। नासानि खोथा होनाय बायदिब्ला दिनै बेलासिनि 3:26 आव सूर्य ग्रहण नांगोन होनना खौरांनि गेजेरजों फोरमायदों। बे सूर्य ग्रहणखौ एन्टार्कटिका, साउथ आफ्रिका, तान्जानिया आरो चिली हादराव बांसिन गोहोम खोख्लैगोन होननानै खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। हाग्रानि बेसेन गोसा दंफांखौ सिलिंखार खालामनो नाजानाय दंफां सिखावफोरनि गारिफोरखौ हमनो मोनदों। मैया कक्राझार जिल्ला पर्बतझरा महकुमानि सिङाव थानाय रुपसि फरेस्ट सिङाव गासै मोनबा अपारेसन खालामनाय जादोंमोन। बे अपारेसनखौ मावामारिनिफ्राय जागायना फाब्लिझरा पि.आर.एफ, लालपुर आर.एफ, आथारकटा आर.एफ खौ लानानै मोनसे गेदेर मेसिभ अपारेसन खालामनाय। लालखुरा गराय गारिजों लोगोसे बेसेन गोसा दंफां हमनो मोनदों। बासबारि रुपसि रेन्जारआ बेनि उनाव फाब्लिझरा पि.आर.एफ.आव 2 नं दंफां फालांगि खालामग्राखौ गंनै बेटारि गारियाव दंफां लाबोबाय थानाय समावनो पुलिस हानजा आरो बासबारि रुपसि रेन्जार गावसिनि रेन्जाराव लाबोदों होननानै खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। गसाइयाव मोनसे सोमोनांथाव आरो मुगैथाव जाथाय। सासे 56 बोसोर बैसोनि सुबुङा सासे 7 बोसोर बैसोनि उन्दै गथ'खौ जिनाहारि खालामदों। कक्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 2 नं हास्रावबारि गामियाव 7 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावखौ 56 बोसोर बैसोनि सामसुल हक मुंनि लम्पटआ जिनाहारि खालामदों। खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय 15 फेब्रुआरियाव फुंबिलिनि समाव सामसुल हक मुंनि सासे दुथां सुबुङा सासे 7 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाखौ फुस्लायनानै गावनि न'सिम लाना थांनानै जिनाहारि खालामो, जायनि थाखाय जिनाहारि खालामग्रा सुबुंखौ हमनाय जादों आरो गामिनि रायजो राजाफोरा जिनाहारि खालामग्रा सुबुंनि न'आव बुफाय-बुसि खालामदोंमोन। लोगोसे जायगानि सुबुंफोरा आसामनि पुलिस आरो आसाम सरकारनिसिम जिनाहारि खालामग्रा सुबुंखौ गोख्रों साजा होनना सरकारनि गेजेरसिम दाबि खालामदों। इउ.पि.पि.एल दोलोआ लोरबां जानो हमबाय नामा? इउ.पि.पि.एल दोलोखौ नागारनानै बि.पि.एफ दोलोआव जइनिं जाहैनायखौ नुनो मोनदों। सावथुन मुलुगनि फेस्ला फावखुंगुर प्रेक्टिकेल बसुमतारी बिथांखौ खौरांनि गेजेरजों फोरमायदों दि बि.पि.एफआव हाबनायनि जाहोना जाबाय बिथां प्रेक्टिकेल बिथाङा बुंदों दि इउ.पि.पि.एल दोलोआ थांनाय सरकार जानाय समाव रायजो राजाफोरनि थाखाय जेबो मावनानै होआखै। थांनाय सरकार समाव गावसिनि मन्थ्रिफोरखौल' नायदों, जायनि थाखाय बिथाङा बि.पि.एफ दोलोआव आगान होदों। बिथाङा फोरमायदों दि इउ.पि.पि.एल सरकारा फैगौ बिधानसभा इलेक्शनाव देरहानो हागोनआ गोरलै नङा। इउ.पि.पि.एल सरकार एम.एल.ए इलेक्शनाव जेननाया रोखा होननानै फोरमायना बिथाङा बुंबावदों दि इउ.पि.पि.एलनि प्रमद बर'जों लोगोसे इउ.पि.पि.एल दोलोनि मन्थ्रिफोरा जिर' जोब जेबो रोङा होननानै खौरांनि गेजेरजों बिथाङा फोरमायदों।
बिथांनि बि फेब दोलोनियाव जइन जानायनि गुबै हाबाफारियानो जाबाय बिथाङा जेसे हायो रायजो राजाफोरनिफ्राय खामानि मावगोन होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायदों आरो फैगौ MLA इलेक्सनाव बि फेब दोलोखौ जेरैथिंबो हेफाजाब होगोन होननानै बिथाङा खौरांनि गेजेरजों फोरमायदों।